खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा धिकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव फरेस्ट राइट एक्टनि जर'खा जथुमा खुंदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' आरो लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारि। गाहाय आलासिया गावनि बिबुंथियाव आसामनि खना खनलायाव रायजो जानाय हा गैजायै रोजा रोजा बर'साफोरा हा मोननांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव सोमावसारलांनो थाखाय एबसुआ हाबाफारि लागोन आरो बै हाबाफारियाव आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर'साफोरखौनो बाहागो लाफैनांगोनखौ मिजिंथिदों आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौबो बाहागो लाफैफानानै मदद होफैनो खावलायदों। बेवहायनो बाहागो लानो हाबावदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खनेस्वर बर', नेहाथारि राजेश बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आनन्द दैमारी, गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म आरो बिथांमोनजोंनो लोगोसेयै जिल्लानि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे फरेस्ट राइट एक्ट इन्टाइटेलमेन्ट डिमान्ड कमिटिनि सोद्रोमाफोरा मैखोमै बाहागो लाफैयो। फंनैसो फोरमायथिना होनो थाखाय थांनाय 9 मे 2019 आव फरेस्ट राइट एक्ट एन्टाइटेलमेन्ट डिमान्ड कमिटि बे कनभेनर कमिटि मोनसे आफादखौ तेजपुराव सेमिनारनि गेजेरजों जोंनि जायफोर अफिसारफोर बा एक्टिभिस्टफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि मासि लानायाव जि मिटिं जादोंमोन बेयाव बे कमिटिखौ दानाय जादोंमोन आरो बे कमिटिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे आसामाव थानाय स्पेसियेलि सनितपुर, बिश्वनाथ, गलाघाट, उदालगुरि, चिरां, क'क्राझार, नगाव आरो बिभिन्न जिल्लायाव थानाय शेड्युल्ड ट्राइब एन्ड आदार फरेस्ट ट्रेडिशनेल डुवेलार्स एक्ट 2006 बे आयेननि गेजेरजों जे हानि जि एन्टाइटेलमेन्ट बा हानि सत्त'खौ जि मोननांगौमोन बे हानि सत्त'खौ दिनैबो आसाम सरकारा क्लेमेन्ट्सफ्रा क्लेम खालामखांनायनि उनावबो साब डिभिजनेल लेभेल आरो डिएलसि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव पास जाखांनायनि उनावबो माखासे सुबुंनोल' होनानै मेक्सिमाम नाम्बारखौनो रिजेक्ट खालामनानै दोनदों आरो बेयाव गोबां डिसक्रिमिनेसन आरो नेग्लिजेन्स दङ। माब्लाबा डिसिआ इम्परटेन्स होआ, डिएफअआ इम्परटेन्स होआ, स्टेट लेभेलनि मन्त्रि चिफ मिनिस्टार चिफ सेक्रेटारिया बुङो जोङो डिसि डिएफअखौ बुंबाय, नाथाय डिसि डिएफअआ बुङो जे जों जेबो अर्डार मोनाखै।